हेलो लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो सासे जोबोद गेदेमा मोनसे समनि बिर जोहोलाव भारतारि बिथांनि सोमोन्दै फोरमायनो लानाय जादों आरो बेबायदि नोंथांमोना गोबांथार पालवान बिर जोहोलावफोरनि सोमोन्दै गोबां मानसिफोरखौ सिनायबोबाय मिथिबोबाय जानो हागौ, नाथाय नैबे बिथांनि सोमोन्दै नोंथांमोना खोनाफेराखैमोन जानो हागौ। दा बेखायनो नोंथांमोना बिसिम जुदि खोनासंनो गोसो दंबा खोनासंनो हानाय जागोन बिथांनि बागै। दा बिथाङानो जादों भारतनि 100 बोसोर सिगांनि एबा गोजाम भारतनि आगोलनि बोखावजायै माने उदांस्रिनि सिगांनि सासे जोहोलाव। बिथाङानो जादों गामा पालवान। जाय गामा पालवान बिथाङा मोनसे भारतनि रेसलारल' नङा, जासे मुलुगनाङैनो इन्टारनेसनेलनि गोबांथार रेसलारफोरखौ फेजेननानै बिथाङा चेम्पियनशिप जानो हादोंमोन। दा बिथांनि बागै मानो होनबा जारिमिन एबा हिस्ट्रिया जोंनि थाखाय बेकआप जायो, जों साफ्रोमबो बेखौ मिथिनो गोनां दङ। दा बेखायनो नोंथांमोनहा बेखौ मिथिना लानो हायोबा मोजां जागोन। दा बेखायनो नोंथांमोननो लाबोनाय जादों, जों जाहाथे गुबुननि खौरांखौबो जों मिथिनो हायो आरो जोङो इन्सपाइरेसन लानो हायो। दा बिदिब्ला जोङो मिथिनो लानि बिथांनि गुबुन मुङा जादों गुलाम मोहम्मद बख्श बिथांमोन होनदों आरो खौरांनि बादिब्ला बिथांनि जोनोम दिना 22 मे खालार खालि आरो थांनाय 22 मेआवबो बिथांनि थाखाय बै जायगायाव गावसिनि जायगायाव जोनोम सान फालिनाया खौराङाव गोसारदों। दा बिथाङा 1878 मायथाइनि 22 मे खालाराव आथिखालनि पान्जाबनि अमृतसराव जोनोम जादोंमोन होनदों आरो उनावहाय बिथाङा डिभाइड एबा बोखावनाय लोगो लोगो भारतखौ बोखावनाय लोगो लोगो बिथाङा लाहौराव माने शिफ्ट जालांदों होनदों। दा बिथांनि बिफानि मुङा मोहम्मद आजिज बख्शमोन होनदों आरो बिथाङा गिबियाव बिफानिफ्रायनो खमलायनो सोलोंदोंमोन रेसलारखौ आरो उनावहाय सासे इन्टारनेसनेलनि सासे गेदेर सुपारस्टार माने रेसलार महरै बिथाङा खामायनो हादों होनदों गावनि नामखौ। बिनिफ्राय बिथांनिया खालि 5 फीट 7 इंची गोजौल'मोन होनदों, नाथाय बिथांनि अजना 113 किल'ग्राममोन आरो बिथाङा हादोरनि गोबां गेदेर फिसा गेलेनायाव देरहानायजों लोगोसे गुबुन मुलुग दरबाराव चेम्पियनशिप लाबोनो हादों, जेरै जाय 1910 माने 1910 मायथाइयाव वर्ल्ड हेभिवेट चेम्पियनशिप बिथाङा लानो हादों होनदों। बेनिफ्राय आरो 1927आव वर्ल्ड रेसलिं चेम्पियनशिप बायदि बिमुंबो लानो हानाय जादों होनदों आरो बेनिफ्राय 1910आवनो बिथाङा इंलेन्डआवबो खमलायनाय एबा रेसलार बादायहैनाय खालामदोंमोन होनदों, जेराव बिथांनि बेफोरबायदि जोबोद गिदिर नाजानायनि थाखाय बिथांखौ दा टाइगार हिसाबै बिमुं होनाय जादोंमोननो आरो दा टाइगार हिसाबै बै समाव बेखौ माने रावबो सिनाय गैयामोन होनदों। दा मख'जाथावदि बिथाङा मुलुगनि बयजोंबो सिनायजानायखाय आरो बिथाङा गावनि गोहोखौ जुजिनो थाखाय मुलुगनि सासे जोबोद गिदिर रेसलार एबा गासैबो बिथिङाव आखा-फाखा ब्रुस ली, जायखौ जोङो साफ्रोमबो सिनायो दिनैसिमबो। दा बे ब्रुस ली बिथांजोंबो बिथाङा जुजिदों होनदों आरो बिथांनिफ्राय गोबांथार आदब खायदाखौबो सोलोंना लानो हानाय जादों होनदों, जेरै स्पेसियेलि दा केट स्ट्रेच, जाय ब्रुस लीनि जोबोद मुंदांखा माने स्टेप। दा बे खमलायनायनि स्टेपखौ बिथाङा लानो हानाय जादों होनदों, बेनिफ्रायनो सोलोंनो हादों। दानिया मख'जानाय बे गामा पालवान बिथाङा सोमोनांथावै आदार जायोमोन होनदों, जायखौ जों दिनैसिम खोनाबा रावबो फोथायनाय नङा, जेराव बिथाङा सानसेयाव 10 लिटार माने 10 लिटार गाइखेर लोङोमोन होनदों। बेनिफ्राय आरोबाव सानसेयाव 6टा लकेल दाउ एबा देसि दाउ जानो गोनां जायोमोन होनदों आरो बेनिफ्राय दैलि माने 200 ग्राम 200 ग्राम बादाम बायदिनि जुइस लोंनाय जायोमोन होनदों। दा बेनिफ्राय बेबायदि जानायजों गोख्रों जानाय सासे जुजिगिरिया, जेरावहाय बिथाङा 1200 किल'ग्राम लिरथायनि अजन बेखौबो बिथाङा थिखोनो हायोमोन होनदों आरो बिथाङा सानफ्रोमबो प्रेक्टिस खालामनो थाखाय गावनि प्रेक्टिस सेन्टाराव 40 खमलायग्राफोरजों खमलायोमोन होनदों, 40। बेनिफ्राय मख'जाथाव बे बै समनि भारतारि पालवाना गावनि जिउनि 50 बोसोर बैसोखौ बिथाङा बे खमलायनायावनो फोजोबलांदों होनदों आरो बेनिफ्राय 1960 मायथाइयाव बिथाङा 82 बोसोर बैसो जानायाव थैनो गोनां जाबाय एबा रुंसारि जालांबाय होनदों। दा आथिखालाव बिथांनि बागै ओनसोलनि गोबां बिजाब आरो गावसिनि हादोरनि आरो दा गावसिनि रावारि गावसिनि हारिनि थाखाय बियो जोबोद बिर जानानै थालांबाय होनदों। दा बेखायनो जोंनियाव दा गोबाङानो मिथिया, बेनि थाखाय नोंथांमोननो बेखौ लाबोनाय जादों। दा बेबायदिनो गुबुन गुबुन माने फेक्टफोरखौ नोंथांमोनहा मिथिनो मोनबाय थागोन जुदि नोंथांमोनहा फल' खालामोबा बुजिनो हागोन आरो सिगांनिफ्रायनो खालामबाय थादोंबा मिथिखादों। एसेनोसै, गोजोन्थों।